खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे रादाब बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनै दुर्गा दास बर'नि सायाव मोनसे खेंफोरथि होदों। दुर्गा दास बर'खौ दिनै मिडियानि गेजेराव बिथाङा गाग्लोबदों। दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौ लाना फैदों दुर्गा दास बर'नि सायाव बिथाङा मा बुंदों, दुर्गा दास बर'खौ बिथाङा थांखिनानै थोंजोङै बिथाङा मा बाथ्रा बुंदों, आङो बेखौ नोंथांमोनजों रायज्लायना फैदों। बिथाङा जाहैबाय मा दुर्गा दास बर'खौ बुंदों कि दुर्गा दास बर'आ सोर? दुर्गा दास बर'आ जाहैबाय बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन दं बिहा? बर' हारियाव बिहा मा बिफाव दङ? बर' हारियाव थारैनो बिहा मा खामानि मावदों? जेब्लानाखि बर'आ बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन, बर' हारिनि थाखाय जांख्रिखांदोंमोन, बे समाव दुर्गा दास बर'आ बहा दङमोन? बिथाङा बहा थाखोमायामोन? बिथाङा बहा दंमोन? बिथाङा जोंनि बिटिआर हालामाव दंमोन ना बहा दंमोन? नाथाय दिनै बिथाङा जे सासे बिजाथि महरै बिपिएफनि बिजाथि महरै दिनै बिथाङा गेलेदों दरं उदालगुरियावहाय, बिथाङा मालाबाबो जि जानाय नङा। बिथांखौ देरहानो थाखाय मालाबा बिथांखौ केन्डिडेट होआखै। बिथांमोननि दोलोआ जे बिपिएफ हान्जानि कर्मि कर्ताफोरखौ माने बोननानै लाखिनो थाखायसो फैबाय थानाय नेक्स्ट इलेक्सननि थाखाय एबा बिटिसि इलेक्सननि थाखाय रायजो राजाफोरखौ बोननानै लाखिनो थाखायसो बेखौ दिनै केन्डिडेट होदों। बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों सोर? बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। फैदो नोंथांमोननो आङो भिडिअखौ ससे होनो हागोन। दुर्गा दास बर'ই ক'ব নোৱাৰা কোনো কথাই নাই। যিটি কথা ক'ব পাৰে। যি মানুহৰ সামাজিক এটা দায়িত্ববোধ নাই, যি মানুহৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ দুখ দুৰ্যোগৰ প্ৰতি কোনো জ্ঞান নাই, চিন্তাধাৰা নাই, সেই মানুহবিলাকে যিটি কথা ক'ব পাৰে। এই ৩টা বছৰত কোনো দাঙ্গা হোৱা নাই, কোনো মাৰপিট হোৱা নাই, কোনো ধন দাবী হোৱা নাই, কোনো আসাম বন্ধ হোৱা নাই, বিটিআৰ বন্ধ হোৱা নাই। ইয়াত যদি আমি বিটিআৰটো ধ্বংস কৰিছোঁ, 17 বছৰত হাগ্ৰামাই কি কৰি আছিলে? এই কথাটো দুৰ্গা দাস বড়ো ৰিপ্লাই দিয়ক। আৰু দুৰ্গা দাস বড়োই মোৰ লগত বহক, হিচাপটো লৈ পেলাই মই তেখেতৰ লগত বহিম, অপেনলি বহক। মই ডাটা লৈ বহিম, তেখেতে মোৰ লগত বহক, যদি তেখেতে কিবা তেনেকৈ কৰিব পাৰে। দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়াৰ বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ ওচৰত কোনো অৱদান নাই। যি সময়ত বড়ো সংগ্ৰাম হৈ আছিলে, তেখেতে ইয়াৰ বিৰুদ্ধে থিয় দিছিলে। আৰু এই জুইবিলাক নুমাবৰ কাৰণে, এই মানুহবিলাকৰ ৰিকনচিলিয়েশ্যন কৰাৰ কাৰণে, পুনৰ ভুল বুজাবুজিবিলাক খাম কাটি পেলাই সমাজক ঐক্যতা মৰম স্নেহ এনাজৰীৰে বান্ধিবৰ কাৰণে দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়াই একো কৰা নাই। তেখেতে গুৱাহাটীত বহি ইটো সিটো কৰি আছে। নিৰ্বাচন আহিলে মাজে মাজে আহে আৰু নিৰ্বাচন নাহিলে গুৱাহাটীতে বহি থাকে। সেইটোৱে ৰাজনীতি চলাই আছে। মানুহজন অলপ কথা ক'ব পাৰে কাৰণে যি টি কথা কয়। আৰু মিডিয়াই যিহেতু কথা ক'লে মিডিয়াত ওলাই যায়, ছ'চিয়েল মিডিয়া হ'ল, মিডিয়াত নোলালে ছ'চিয়েল মিডিয়াত ওলাব, কথাখিনি কৈ আছে। আচল কথাটো হৈছে কি, দুৰ্গা দাস বড়ো ইলেকশ্যন জিকিবলৈ ইলেকশ্যন খেলা নাই। দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়াই যে কেণ্ডিডেট হৈছে, এইটোৱে তেখেতৰ কাৰণে বহুত ডাঙৰ কথা। 1 2 নম্বৰ কথা, বিপিএফে তেখেতৰ দ্বাৰা তেখেতক কেণ্ডিডেট বনাই কিছুমান ভোট তেখেতসকলে ধৰি ৰাখিব পাৰে নেকি? নহ'লে এই পাৰ্লিয়ামেণ্ট নিৰ্বাচনৰ পিছতে বিপিএফৰ দোকান বন্ধ হৈ যাব। চ' সেইটোৰ কাৰণে দুৰ্গা দাস বড়োক তাতে কেণ্ডিডেট হিচাপে দিছে, যাতে 2-4টা যি ভোট পাৰে বিপিএফৰ ভোটটো ইহঁতৰ কৰ্মকৰ্তা কাৰ্যকৰ্তাক ধৰি ৰাখিব পাৰে নেকি? এই কাৰণেহে দুৰ্গা দাস বড়োক কেণ্ডিডেট দিছে। अब्ला नुबाय नङा होमबा बे बाथ्राया? जे जाहैबाय मा लोगोफोर, दुर्गा दास बर'आ खुनुफ्रानि देरहानाय नङा, दरं उदालगुरियाव देरहानाय नङा। बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बियो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्रा। स' बिथांनि बुंनाय बाथ्राखौसो दिनै नोंथांमोननो शेयार खालामदों। बिथाङा बुंदों कि माने बिथांखौ जाहैबाय मा ओरैनो बिजाथि होआखै। बिथांखौ जास्ट बिथांनि जेनाखि फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव गावनि वार्कारफोरखौ एबा बिपिएफनि वार्कारफोरखौ बोननानै लाखुनो थाखायसो बिथांखौ केन्डिडेट होदों। खिन्थु बेहा खुनु मोनसे देरहानाय जेबो खुनु मोनसे माबायानो गैया। बिथाङा बोरै देरहागोन बे खोथाखौ होनदों। आरो लोगोसे बिथाङा दुर्गा दास बर'खौ दिनै बर' माहारियाव सिनायानो। बिथाङा मा मावो? बिथाङा गोदो बाहामोन जेब्लानाखि बर' हारिया हारिनि थाखाय जांख्रिखांदोंमोन, बे समाव बिथाङा बाहा दंमोन? बिथाङाथ' गुवाहाटियावसो दंमोन। दिनै आथिखालाव जे मिडियानि जुग जाहैबाय नालाय, ससियेल मिडियानि जुग, दा बे हिसाबै ससियेल मिडियाआव जोङो फंफा फंनै बुंनानै गावखौ सिनायथि होनो हायो। स' बिजोंसो दिनै बिथांखौ दुर्गा दास बर'खौ माने मानसिफ्रा मिथियो। बाद बाखि दुर्गा दास बर'आ बर' हारियाव जेबो मोनसे मोजां कन्ट्रिबिउसन बेफोरबायदि गैया। आरो दुर्गा दास बर'खौ रावबो सिनाया। दिनै ससियेल मिडिया जुग हिसाबैसो बिथांखौ सिनायदों। बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों सोर? बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा। स' बेखिनि रादाबखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होदों लोगोफोर। थेंक इउ।